दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोलुर बादायलायनाय जुदि सेथि 13 बोसोरनि सिंनि जे बादायलायनाय मोनसे हाबाफारि लादों बेयो जोबोद बाखनायथाव जादों। बेखायनो जे बुङाब्लाबो जागोन जे जोंनि बर' हारिनि बिखेखै मंगलिया फोलेरनि मानसिफोरानो सरासनस्रायै गेलेनाय बादायलायनायाव जेब्लाबो आखा फाखा बे दिखखौ नोजोर लानानैनो जों नुनो मोनदों जे जोंनि हारिनि गेजेराव बिखेखै बर'फोरनि गेजेराव गेलेनाय बादायलायनाया जोबोद दिनै जों नुनो मोनदों। जों हलिचरन नार्जारिल' नङा अंकुसितायानो जा जमुना बर'आनो जा बेबायदि गोबां गेलेगिरिफोरा दिनै जोंनि गेजेरनिफ्राय ओंखारदों आरो बिदिनो जानो हागौ जोंनि गेजेरनिफ्रायनो बिदि मुंदांखा सासे गेलेगिरि जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा दिहुननो हायो बिनिनो मोनसे नाजानाय होननानै आं सानदों आरो बिदिनो जुदि नाजायोब्ला निश्चय मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे बे थांखिखौ लानानै हाबाफारि लादों बे थांखि बायदिनो बिथांमोना हयथ' सासे मुंदांखा गेलेगिरि निश्चय जेब्लाबो दिहुननो हागोन आंनि बे मिजिंथिनाय एसेनो। गिबियाव जों जोबोद गोजोननाय फोरमायदों। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारि हिसाबै देग्लाय बे 13 बोसोर बैसोनि गाहायनि जा बेहाय जोलुर बादायलायनाय गेलेनाय जों गेलेनायाव जिखिनि नुबाय क'क्राझार चिरां गवालपारा आरो कामरुपनि मोननै मेट्सनि गेजेरावबो क्वालिटिया जथेस्थ' मोजां। गेलेनायाव गथ'फ्रा माने बांसिनै कचिंखौ लानो हायाखैबाबो मोननै हानजानि मादाव जेरै गवालपारा आरो कामरुपाव खिन्थु गेलेग्रा गथ' माखासेहा जथेस्थ' जों माने मोजां जागोन होननानै जों आसा लादों बिसोरबो गेलेनो हादों। ओमफ्राय क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टआ दिनै देरहाबाय बिथांमोननि गेलेनाय गथ'फोरनि जिथु आर्ट टेकनिक जथेस्थ' मोजांखौ जों नुदों आरो बे आबसुनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिया मोनसे माने गोथार आरो गिदिर थांखि गोनां बेखौ जों मिथिखाबाय। बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोननायावहाय जे गेलेनायनि गेजेरजों जों बोरै कामिं जेनेरेसनखौ माखासे गाज्रि हुदानिफ्राय माने आनज्रायना दोननो हायो जेरै जौ लोंनाय जुवा गेलेनाय बायदिसिना गाज्रि हाबानिफ्रायबो जों बिसोरनि गोसोखौ गेलेनाय फारसे लांनानै माग्राय जों बेनिफ्राय आनज्रायना दोननो हायो आरो जों मोनसे गोग्गो समाज दानो हायो। थिग बेबादिनो गेलेनायनि गेजेरजों गथ' गथायनि जि सावस्रि बे सावस्रिखौ मोजां खालामनो हायो। बिथांमोननि साननाय हनाय मेन्टेलिटि साहस बायदिसिनाखौ जों मोनसे गठनमूलक माने माबाजों जों बिसोरखौ दालांनो हायो आरो बेबादि दाब्लासो जोंनि समाजा मोनसे गोग्गोम इन फिउचार जेनेरेसन एबा जोलै जों मोनगोन आरो बे थांखिजोंनो बिथांमोना दिनै बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ माने बेहाय खुंदों आरो जों गवालपारानि साफा बेक्ति हिसाबै जों बेखौ मस्ट वेलकाम खालामदों। जों गोजोननाय मोनदों बेबादि हाबाफारिया जाबाय थानांगौ। जोंनि गेजेरावबो मा होनो हलिचरन नार्जारिल' नङा जोंनि गेजेराव रनाल्ड' मेसि बादि माने बिश्व बिख्यात प्लेयार जोंनि गेजेराव ओंखारनांगौ आरो जों मिथिगौ जे बे मंगलियान हारिनि जा माने मानसिफोर बे मानसिफ्रा गेलेनायनि स्ट्रेंथआ दंखायो बिसोरनि टेलेन्टआ दंखायो बेनि गोबां जों एगजामपोल नुयो दिनैनि बे बुहुमाव जेरै चाइना हादरा गेलेनायाव ओरैबायदि दावगानाय बिसोरो अलिम्पिक मोनसेयाव मोनसे इभेन्ट्सआव गावसोरनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड चाइनानिफ्रायनो मोनजोबनायबो एगजामपोल दङ। जोंबोथ' बे चाइनानि तिब्बत बार्मिस बड' मंगलियात गोष्ठीनि मानसि गतिके जोङोबो जोंनि गेजेरावबो बर' हारिनि गेजेरावबो बेबादि गेलेनाय टेलेन्टआ निस्सय दं। बेनि थाखाय सरकारा गोबां मावनो गोनां दं। जोंनि जिब्लाक NGOफोर बिथांमोना मावनांगौ दं। जोंनि टेलेन्टखौ बोरै जों गोजौ फारसे लांनो हायो बेनि थाखाय गोबां हाबाफारि निस्सय लानांगोन आरो गभर्नमेन्टखौबो जों बेनि थाखाय रिक्वेस्ट खालामगोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि जि प्रिलिमिनारि मोनसे स्टेप लादों बेखौ जों मस्ट वेलकाम खालामदों गोजोनदों। थेंक इउ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन।
मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफायरिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेमोरी आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफायरिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफायरिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।